लोगोफोर खुलुमबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों बेनो जाहैबाय मा नोंथांमोना ससियेल मिडिया बयबो नुखाबाय बेनो जाहैबाय मा होननानै बुंदों आं बिगत बिमा आबा नों दिनैसिमबो नुवाखै नामा गुबुननोबा होबाय आंनो मानो होदिया आंनि फिसाया पिडिसि नि आन्दाराव बुथारजादों दिनै आंबो थैनोसै नै नाथाय गुबुन न'खरनोबा दिनै होबाय नाथाय मेगना दिनैसिमबो नुवाखै नामा आबा नों जोंनो होला नामा गुबुननोबा होबाय जोंखौ मानो जों थैनोसै समावबो जोङो मोनजालाङा नामा बे सासे बर' बिमा बिथाङा दिनै प्रमद बर' सारखौ गोरबोजों खावलायनानै बुंदों बिथाङा मा बुङा आङो नोंथांमोननो भिडिअखौ देखायग्रोगोन बेनि उनावहाय आङो नोंथांमोनजों रायलायगोन भिडिअ बानायगोन नामा मालायनोबा होबाय जोंनोबा होआ नामा एसे गोबाव जाबाय नै बुरना थैनोसै आङो बिनर बिमा आङो आंनि बोरायखौ बुथारबाय पिटिसि गन्दगलाव बे फैसाखौनो दाबोनो जोंनो एसेबो होआ मालायनोबा होबाय जोंनोबा होआखै नामा जों बुरना थैलायलांसै आबा दाबो मिथिया नामा नोंसोर जोंखौ हा आंहा मा दङ हा गैया हु गैया बोरायबो गैला आं मा मावनानै जागोन नै थैथारनोसैसो आं बावलिया बुरैथारबाय जोंखौ नायफिनला नामा आबा प्रमद जोंखौ नायफिना आं बिनरनि बिमा मिथिगौ बै मदननि बिब' आङो बिब' गेदेर नोङो आंखौ सिनायना मोनखायो आंनि फिसाफोरखौबो सिनायनानै मोनो नोङो होमबा जोंखौ नायफिनला नामा बुरनानै थैथारनोसै आङो दाबोनो बोरायनि फैसाखौ दाबोनो जोंनो होआ नोङो आंनोबोथ' आंथ' फैसाथ' मोनाखैना गथ' आंनि फिसालानि नामा मिलन बर' बोराय नामा सानु बोरायाबो थैना थांबाय आहाबो रावबो गैया फैसाखौ जों मानो मोना इमान खस्थ' खालायनानै इमान माबानानै है थं थुलायनाय जाबाय मानो मोना जोङो दुनियानि मानसिया मोनोबा जों मानो मोना इमान खस्थ' खालायनानै बुरि कालाव बिदि थानांगौ दिनै गोदान सरखार फैनानै गोदानफोरखौ होदों मुंख्लं न'खरनिखौ बाट जों गोदो एबसु आन्दलनाव थैनायफोरा मोनफुंनो हाया जेनेबा इन्डिबिफोरनिखौल' होनाय नुदों जोङो निउसफोरावहाय दा जोंनि एबसु आन्दलनाव थैनायखौबो होनो नांगौ थाबैनो नुबाय लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नुबाय बिथाङा दिनै ससियेल मिडियायावहाय बुंदों गोबां माखासे मुंख्लं न'खरफोरनो बै समनि माने मुभमेन्टआवहाय बड'लेण्ड सोमावसारनायावहाय मुंख्लं जानाय सुबुंफोरनो माने सरखारनिफ्राय जे राङारि अनसुंथाइ होदोंमोन स' बेखिनिखौ माने माखासे सुबुंफ्रा मोनबाय नाथाय माखासे मोनाखै नाथाय नैबे दिनै बर' बिमाया दिनै बिथाङा खावलायदों माने मिडियानि गेजेरजों प्रमद बर' सारखौ खावलायदों जे बिथाङा खावलायदों कि गुबुनफोरनोबो होबाय जेन'बा दिनै नोंगौ बेसा बुरैथारबा गैला नै मा गेरेन्थि दंबावो थैनानै थांसिगोन नाथाय बिथाङा आसा खालामदों कि दानि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय प्रमद बर' दैदेननाय सरखारनिफ्राय जे सरकारा जे मुंख्लं न'खरफोरनो जे राङारि अनसुंथाइ होबाय थादों स' बेखौ बेस खालामनानै नोजोर होनानै एबा बेखौ बिथा खालामनानै दिनै प्रमद बर'खौ होनदों जे आबा नुवाखै नामा गुबुनफोरनोबा होबाय नाथाय जोंनो मानो दाबो होआखै आंनि फिसाया पिडिसि आन्दलनाव बुथारजादों आं बिनर बिमा बिथाङा बारे बुङो बिनिफ्राय नोंथांमोना मिथिनो हाबाय जानांगौ कि मुंख्लं न'खरफोरनो गोबांथार 400नि बारा मुंख्लं न'खरफोरनो जेनोखि राङारि अनसुंथाइ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय होनाय बेखौ होबाय आं मिथिनो मोनदों नाथाय आं ओरैसो बुंनो लुगैदों कि जेनेब्ला बै मुंख्लंफोरनि मुं फारिलाइखौ सोर लिस्ट खालामा बबे ओनसोलाव सोर लिस्ट खालामा आरो बे लिस्ट खालामनायनि गेजेराव फार्स्ट प्रिफारेन्स हिसाबै हरनांगौमोन होनना बुङोबा बै लिस्ट खालामग्राफोरसो दायथ' होदोंब्ला बिथांमोनहा बेखौ खालामनांगौमोन आरो माने बैसोखौ नायनानै एजफोरखौ नायनानै आरो बिथांमोनखौ माने एसेब्लाबो गावनि थैनोसै समावथ' जिउआ मोजां मोनलांगोन ना थैनोसै समावथ' बोराय बुरि काल समावहाय एसेब्लाबो जेन'बा बिसोरो जिउखौ गोजोननाय मोनलांगोन बाहाय बिथाङा जुदि दिनैनि थारिखआव गुबुन राजखान्थि हान्जानिब्लाबो नो डाउट हान्जानि नाथाय हान्जानि न'आवबो जानो हागौ ना स' बेफोरबायदि जेनेबा नेवसिलायालासिनो जेन'बा होयो आं बेखौबो खावलायदों जुदि मानोना दिनै बे आबैया दिनै ससियेल मिडियायावहाय बुंबाय आरो बुंनायनि गेजेरजों दिनै मिथिजाबायानो जे बिथाङा बिनर बिमा सोर बिनर मिथिया नाथाय बिनि फिसाया पिडिसि माने आन्दाराव बुथारजादों होनना बुंदों दा बेफोरबायदिनो गोबां मानसिफोर थानो हाबावगौ नङा होमबा गोबां मानसिखौ थानो हाबावगौ स' बेनिखायनो जों फार्स्ट प्रिफारेन्स हिसाबै जोङो बै सिनियर बेचेसखौ नोजोर होलायनानै जुदि
माबायोब्ला मोजां आरो मानोना खारन बिथांमोनाबोथ' दिनै ओरैनो थैयाखैना सोरजोंबा हिंसानि थाखाय बुथारजायाखैना जे समनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय सोमावसारदोंमोन नङा होमबा बड'लेण्ड मुभमेन्ट जादोंमोन बर' हारिनि गेजेरावहाय स' बै समनिफ्राय गोबांबार एना एनि जाबाय जों बर'नि गेजेरावनो क्लेसिं जालायबोबाय स' बे क्लेसिंनि गेजेराव गोबां सुबुंफ्रा जिउ जोबनांगौ जाबाय दा बे जोबनायनि गेजेरावनोथ' बिथांमोनाबोथ' दिनै मुंख्लं जाबायना गावजों गाव मुंख्लं जादों बाट खिन्थु मानि थाखाय मुभमेन्टनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय स' बेफोरखौ बेस खालामनानै नोजोर बोनानै पस्ट प्रेफारेन्स होनानै जुदि होयोब्ला आङो मोजां मोनगोन प्रमद बर' सारखौबो आंनि गोरबोनिफ्राय आं खावलायगोन मानोना दिनै प्रमद बर' सारखौ गोबां मानसिया बाख्नायो बाख्नायनाय हिसाबै आंबो बाख्नायनायनि गेजेरजोंनो आंबो दिनै बे आंनि चेनेलनि गेजेरजों आङो बुंगोन प्रमद बर' सारखौ जेन' बै आयंनो थाबैनो एबा बै आबैनो माने जेनोखि मुंख्लं बिथांनि मुंख्लं न'खरनि जेनोखि राङारि अनसुंथाइ होनाय बेफोरखौ होयो आरो बेबायदिनो जायफोराखि बैसोआ दिनैसिम बेफोरबायदि अबस्थायाव थांबाय स' बैफोरबायदि अबस्थानि जानाय न'खरफोरनो जेराव थाबैनो जोंनि अनसुंथाइफोरखौ राङारि अनसुंथाइखौ होलाङो बेखौ आंनिफ्राय खुलुमनानै प्रमद बर' सारखौ खावलायबाय